Hi guys, welcome to my YouTube channel. जों दा हाथायाव थांनो नागिरदों आरोना बाजाराव दसे बेरायनानै फैनोसैलाय नोंथांमोना बाजारखौ नुगोन आरोना बेसेना बाजारखौ देखायगोन जों दा बाजाराव फैगासिनो नै स्कुल बासखौ फुरा माबा दं आरोना लिउ नालाय स्कुला सुटि कालि फुजानि देवालिनि माबा होदों आरोना सुटि होदों जोंनि बन्द सानथाम बेनिखायनो जों दा बेरायनो थांनो नागिरदों डेलि बाजार जायो बियो नै थांगासिनो साथाम आरोना हिन्जाव दं फिसाजो दं मा थांगोनलाय मा थाङो ओंखारबाय आरोना जोङो थांनो थाखाय नै जाबाय इरड लामा बै गेटआव थांगासिनो बाजाराव जों दा मोनफैसिगोन आरोना बाजार मोनसिगोन मोनहां जाबाय मोनफैबाय आरोना बाजाराव जों बाजार थांगासिनो हाथाय मोनफैबाय आरोना जों दा थांनो नायनो हागोन जों हाथाय मोनफैबाय देवालनि हाथाय मानसियानो गैथारा ना गमा बाजार नुबाय आरोना जों बाजार गैया देवालिनि बाजारा मानसियानो गैथारा माथो थांगासिनो सासे दखानाव सफैबाय खेरा नायनो खेरा नायद' Bisa penuh hidang karena malah ada rasa macam. आं लायालै जेबो बिमा आसान नांगौ होननाया लादे नायदे दे बिमा नायदे सिसानि गानदों माखौ गानगोन दे आसान नालाय आसान बेयाव बिराद भिर जायो बेयाव नायलाबाय जों बिराद भिर जायो बेयाव नाय मोजां ना मोजांथ' नायदो बिराद भिर आरोना आसान दखानाव माबासो गस्ला सानसे दाना आंथ' गाननोबो लानो हायो बेखौ देन्जार भिरखा थ' भिरलै मा आसान फसायो दङ गिदिरखालै गाइसमोन जों दा फैबाय आरोना बाजारनिफ्राय ओंखारबोनानै नैबे टाउनसिम फैबाय आरोना मटर टाउनसिम जों दा इथिंजाय बेदर लांनो फैदों बेदर लानोसै आरोना देवालिनि बाजार जानोसै जोङो ओइ गारि र' ओइ गारिया देन्जार गारिया खस आरोना फै आंजों फै खोलसिलाया ना मा होनदों ओइ खोलसि नाङा आरो फै आंजों बारबो दानो खोलसि नाङा जोंनो हिटारा मोनफैयाखै बायना दोनोबा दा बे बास स्टेन्ड आरोना बास स्टेन्ड मटर एरियानि जों थानायाव फैदो बेदर लानो नागिरदों नैबेयाव बेदरानो आरोना नैबेयाव बिखा आथिं मटर आरोना मटर बास स्टेन्डआव जों दा थांफिनबाय आरोना मटरनिफ्राय मबाइल दखान ओरैजाय जों बेदर लाबाय बेदर लानानै दा थांफिनगासिनो रुमाव मोनाबाय आरोना एसे गाइस भिडिअआ बिदिनोसै आरोना नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा प्लिज लाइक एन्ड शेयार खालामनो